Hello लोगोफोर जों दा फैदों बेरायनो आरोना जोंनि गामिनिफ्राय जों लोगोफोर साब्रैसो फैदों आरो जों बेरायनो फैदों ओरैनोसो बेरायनो फैदों आरोना मिथिलायनो फैयाखैमोन होमबाबो मिटिङाव हाबनानै थांसै आरोना लोगोफोर माबायदि जाया लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था गासैबो भिडिअखौ मोजां नोंसोरनि गेजेराव खोन्थालांनो जाहैबाय नैदो आया लोगोफोर फास आरोना दिनै मिटिङा बिसोरनिया ओमफ्राय जागायजेननायाव नेममोन मानसि आरोना बिराद मानसिफोर फैदो लोगोफोर ओमफ्राय ओरैजायबो बिराद मानसि दं ओमफ्राय ओरैजायबो बिराद मानसि दं आरोना स' गाइस भिडिअखौ नायलांबाय थादों नोंसोरो हानायमानि आं नोंसोर भिडिअखौ खोन्थालांनो नाजागोन अखा हाफिननो बावगोनलै ओरै हाबनानै नामा बरिया बानायदो गेटखौ नै ओरै हाबगोन हाबग्रोनोसै दं होनबालाय बरिया बानायदो लोगोफोर हाब्रु जायाखै आरोना अखा हाबाबो लामायाव बाला खोनादो ओमफ्राय ओरै फोथारखैसो एसे गारि लांनायफोरखौ दै जादों आरोना बिराद मानसि फैदो होमबाबो अखा हाबाबो माने दाथ' हाथ'वाखै बोथोरा होमबाबो एसे गाज्रि आरोना दोमैलुलु बाला खोदों बरिया आरोना नै बा मालाय नै माबा भिउ फालि दानाय आरोना नै न'आव दोनदों माने साकबाय लादों बिराद मोजां बानाय नालाय नै ओइयाव मा बानायदों इलियाव बेलेग साइडआव थांलायनोसै आरोना ओइयाव थांलायनोसै जोङो लोगोफोरा सिगां थांग्रोबायलै ओमफ्राय आंबो दा थांनोसै बेफोर मा बुस्थु नैफोरनि गोदोनि अन्थाइजों दानाय ना मायो इबे मा बिबार ना मालै इयो बिबारानो खोमा ना दानिया जों मेन स्टेज सिङाव हाबनानै नायनोसै ओमफ्राय फोथारखै ओरै दै जादों आरोना नै दा मेन स्टेजआ बेनो ओमफ्राय ओइथिंजाय स्पिच बुंगासिनो दङ बिबुंथि लाखिगासिनो दङ आरोना ओमफ्राय ओरैजाय सारमोना गिदिर सारमोना मेदाममोना इयाव दंजोबो आरो ओमफ्राय दा इ साइडखै थांलायनोसै जों बेलेगाव आरोना लोगोफोर बे न' सिंनिफ्राय जों ओंखारबोबाय ओमफ्राय दा बेलेग साइडआव थांलायनोसै बिराद दखानखै थांलायनोसै आरोना दा जोङो दा लांबाय था दखानखौ माबायदि होदो नैलै जा मोजां मालाय जि बरिया सावगारि आखिना दोनदो ओमफ्राय नैबे जिंनिया खोथियाबो खोमा खोथिया फोनाय बायदिसो माने नै खोथियानोथ' आरो ओइ माइखौलाय गायदो नामा दैखौलाय हा गोसोआव बरिया नै सावगारि आखिना दोनदो आरोना गोसोआव बरिया सावगारि आखिना दोनदो नै लोगोफोर बिराद मोजां दं बिराद मानसि सेल्फि लायो आरोना इयाव फैनानै ओमफ्राय नै मैदेरबो दं माने ओरैजाय लोगोफोरा नायफैनो हागोन फैनानै दा जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनि हांमा फोथाराव आरोना नै जिरायग्राबो माबा बानायना होदो आरोना चेयार बायदि ओमफ्राय नै मालाय सेल्फि लासोदो मानसिफ्रा नै
मैदेरबो दं आरोना इले मैदेर ओमफ्राय सेल्फि लासोदो मालायफोरा जोंहाबो दा लानांगोन आरोना लोगोफोर दा लागोन जोंबो सेल्फिखौ ओमफ्राय दा गिदिं गिदिं नायग्रोनोसै आरोना ओरैजायबो बिबार होदों बरिया ओमफ्राय ओरैजाय माइ हानाय माबा माबि पिक्सार आखिनाय दं आरोना ड्रयिं ओमफ्राय ओरैजाय गारि पार्किं खालामग्रा इले लोगोफोर नै जों दा गारि पार्किं खालामनाय खाथियाव फैबाय ओमफ्राय ओरैजाय खथा माने मानि जिल्ला आरोना गावबागाव जिल्ला धेमाजि जिल्ला लखिमपुर जिल्ला जेरै बेफोरबायदि खथा माबा बानायजोबना होदों आरोना बेनार सिथाबजोबना दोनदों ओमफ्राय मा खालामदों मिथिया आरोना लोगोफोर सोंनाय जायाखै बिराद बुरजा आरोना खथा फिसा बानायजोबना होदों नैबेयाव मा खालामो मिथिया लोगोफोरनिखौ मा खालामथाय बिराद बरिया आरोना बिबारा इले बिराद बरिया साजायना दोनदों बिबारखौ थास'बाय माने थांनो थाखाय दा फैदोबो थांदोबो मानसिफोरा खावसे थांदोबो खावसे फैदोबो आरो बिराद मानसि आरोना kayak fly around ada gitu. Mana mentah, menteri halaman lagi deh, menteri. Ini kan sih. Cerita orang apa? Nah, jadi kalau kita ada dokan di Praia, nono pilih cara mana beda, kan apa baru apa kalau kita bicara, nah kita berat, saya kan kita mentai bayar rumah anak kita mana kayak sampai ini rumah ramah ini kayak izin tanah dulu kan ada darah aja deh, mana Praia.
खुलुमबाय जों दा थांगासिनो दं आरोना बाजाराव दानिया मार्केटाव थांगासिनो दं जोङो ओमफ्राय दा गस्ला गोदान गोदान नायनोसै जुथा आरि फानदों माथो ओमफ्राय नायनोसै मा मा फानदों दख'ना आरि बिराद फानदों होननाय खोनादों ओमफ्राय बिराद मानसि आरोना इथिंजाय मिटिङाव बारा गैबावा मानसिफ्रा इथिंजाय बारा गैबावासो ओमफ्राय नैथिंजायसो बिराद मानसि दं आरोना नैथिं लोगोफोर दालां मोनसे दङ नै दालां गाखोबाय जोङो ओमफ्राय दालां गाखोनानै ओरैजाय मार्केट सोलिगासिनो दङ होमबा माबा माबि बायनाय ओमफ्राय थांसै आरोना नै फैबाय जों लोगोफोर नायला आं भिडिअखौ गासिबो मोजाङै मोजां खोन्थालांनो नाजाजोबगोन आं गासिबो भिडिअखौ नोंसोरनि गेजेराव